हाबानि रिसेपसना जोबनानै थांबाय दायो रिसेपसनाव मोननाय फैसाखौ एसे हिसाब खालामनानै हौवा गोदान आरो हिनजाव गोदाननो गथायगोन खुलुमबाय आरो जोंनि दोंसे फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगाबो जागोन हाबानि माने दाख्लै आंनि फंबायनि खैना गोदान लायदोंमोन ना दिनै बिनिनो रिसेपसन बे रिसेपसना दायो सोलिहांबाय आलासिफोराबो फैहांबाय दा दिनै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव माने जोंनि रिसेपसना माबायदि जायो हाबाया माबायदि जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनो नागिरदों दा बे पार्टि दामगासिनो दङ जोबोद दावराव मोजां खोनायाबो जानो हागौ अब्लालाय फैदो नायलांबाय थादो माथो एसे गोबाव खालामबावनो नङा होमबा Mati, sahang pene. Sahang pene je. Deh. Jabai dah. Kamrano आर'नाइ केटारिं ग्रुप खालामनाय जादों लाइलांपारानि सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नैबे नाम्बारावनो आर'नाइ केटारिं ना आर'नाइ केटारिं औ रुटा लाइलांपारानि सोरनोबा नांगौबा माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो लिंबानो थांगोन आरो जोङो औ बिराद मोजां सार्भिस होयो गुबुन जानाय बायदि हारसिंब्रा लाफा जायाखै माथो नोङो लाफा जायाखै अमा बेदर बेसेबां जानो जानायसो बेदर समायना समायना बेदर কি খাইছা গাহৰি খাইছা না নাই খাব কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে না মজা লাগিছে
हाबानि रिसेपसना जोबनानै थांबाय दायो रिसेपसनाव मोननाय फैसाखौ एसे हिसाब खालामनानै हौवा गोदान आरो हिनजाव गोदाननो गथायगोन सासेया मोनसेल' लालाय होनबानो जायो जोंहा सानग्रा हिसाबै दङ गुमै दङ नै आदै लोगोसे हौवा गोदाननि लोगो आरो नै खैना गोदाननि लोगो बिथांमोनाबो दङ दा नायलांबाय थादो बेसेबां जायो आं खोन्थानोसै उनाव बिथाङा नै खामानि मावनानै बिराद मेंबाय लोरला जालायथारबाय रेस्ट लाथोंसै फाइनालि जोंनि फैसा साननाय खामानिया जोब्बाय टटेल 93,500 ओंखारबाय माने रायजो राजाफोरा माने अननानै बिथांमोनखौ गोजोन संसार जाथों होननानै बेखिनिखौ अननानै आशीर्बाद होलांनाय रां आरो बियो औ आरो माल माथा दंबावो माल माथाखौबो देखायसिगोन आङो जोंहा रिसेपसना जोब्बाय नालाय ओमफ्राय रिसेपसनाव मोननाय जि फैसा माने बोर सारस्रिनाय जि फैसा बेखौ जों सानखांबाय गासै 93,500 जाहैबाय नालाय दा बेखौ जोङो हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिथांमोननो गथायनो थाखाय आखायाव लाबाय दायो जोंहा रां सानख'गिरि माने गुमै उकिल बिथाङा गथायसिगोन आरो बिथाङा गथायनो थाखाय खावलायबाय आरो दा साखि हिसाबै दै दरा गोदान लोगोआ दङ आरो बैथिं खैना गोदान लोगोफोराबो दङ आरो फैसाया खम जायोबा खिन्थु जोंनि दाय गैला दै जोंहा दिनैनि हाबानि रिसेपसनाव मोननाय मुवा बेसादफोरखौ रोगागासिनो नै बेखिनियानो दिनै मोननाय मुवाफोरा